Hello लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नाथाय दिनैनि भिडिअआव मोनबा इन्टारेस्टिं फेक्ट्सनि अनगायै जों मोनथाम दाजाबदेरगोन माने मोन8 इन्टारेस्टिं फेक्ट्स नोंथांमोना दिनै भिडिअ नुनो मोनगोन मानि थाखाय दिनै जाबाय जोंना सुपार सानडे लोगोफोर दिनैनि भिडिअआव नोंथांमोना भारत हादरनि 1 रां जानो जोंना गुबुन हादराव 200-300 रां जाहैयो जोङो 1000 रां लायोब्ला गुबुन हादराव आलो गोजोन 5 स्टार हटेलाव थानानै बेरायना फैनो हायो बेफोरनि इनफरमेशनखौ नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनगोन भिडिअखौ जोबजासिम नायजोब आरो जों बांद्राय बुङालासिनो जों भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नम्बर 8 लोगोफोर जोंना मोनसे नायबिजिरनाय बुहुमनि मोनसे नायबिजिरनाय इनफरमेशन बादिब्ला बे बुहुमाव सानफ्रोमबो दैलि 20टा बेंक लुथिजायो आरो बे बेंकफोराव लुथिनाय बेसेननि गरा माने एभारेजआ 1,72,900 रां फेक्ट नम्बर 7 नोंथांमोना इन्डिया हादोरनि राजस्थान हादोरसायाव थाङोब्ला बिदि कालारफुल सिटिसफोरखौ नुनो मोनगोन बेनिनो मोनसे जोधपुर बे जाबाय पुरा ब्लू कालारजों साग्लोबनाय आरो जयपुर बेखौ पिंक सिटी होनना बयबो मिथिखायो बे पिंक कालारजों साग्लोबनाय आरो उदयपुर राजस्थाननिनो मोनसे सिटी बे पुरा गुफुर बेनि कालारा बे सिटीनि कालारा आरो जलवारा बे सिटीनि कालारा पुरा पार्पल वाव सिटीज अफ कलर फेक्ट नम्बर 6 बे जाबाय प्रिन्सेस क्वाजार आरो बेखौ सिम्बल अफ बिउटी होननाबो मिथिनाय जायो पार्सिया हादोराव आरो बे पार्सिया हादोरनि सासे प्रिन्सेस राजखुंग्रिमोन आरो बेनि मिन्थिनो गोनां मोनसे इन्टारेस्टिं फेक्टआ जाबाय बेयो रिजेक्ट खालामनायनि थाखाय 13 जन सेंग्राफोरा माने सुबुङा गावनि जिउखौ खोमानानै लादोंमोन फेक्ट नम्बर 5 जोंना बे मावजिखौ गिनाय मोनसे फबिया बेमारखौनो होनबाय बर' राव बिदि थायोनो आरो बे बेमारा बुहुमनि तानासा होनना मिथिजायो हिटलार बेनाव बे फबियाया दङमोन आरो आलेकजेन्डार द ग्रेट नेपलियननि राजाया बेनावबो बे फबियाया दङमोन नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला नोंथांमोननि सापर्टआ जोंनि थाखाय गोनांथार गोजोन्थों फेक्ट नम्बर 4 नोंथांमोना मिन्थिगौना जोंना बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन फेमिलिया जोंनि सा सानजा भारतनि मिज'रामावनो दं बिथांनि मुङा जाहैबाय जनाथन बिथाङा गासै 39 जन हिनजाव आरो 94 जन गथ'फोर दं फेक्ट नम्बर 3 जोंना गासै स्टुडेन्टसफोरा जाय ससियेल मिडियायाव सानसेयावनो 2 घन्टानिख्रुइ बांसिन सम हगारो बेनि जौखोन्दोआ 70 जौखोन्दो माने 100 जन स्टुडेन्टसनि 70 जन स्टुडेन्टसानो 2 घन्टानि बांसिन सानसेयाव ससियेल मिडियायाव सम हगारो आरो दाथ' बांबायसो जानांगौ कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय फेक्ट नम्बर 2 नोंथांमोन पेरागुवेआव जोंनि भारत हादरनि 1 राङा 84 रां जाहैयो माने नोंथांमोना 20,000सो रां लांब्लानो 16,20 लाख रां ओरैनो माने आरामैनो नोंथांमोना बे हादरखौ बेरायनानै फैनो हागोन आरो नोंथांमोना इन्ड'नेसियानि मुंखौथ' खोनाखाबाय जानांगौ जोंनि भारत हादरनिफ्राय बांद्राय गोजानाव गैया आरो बेहाय जोंनि भारत हादरनि थाइसे राङा 207 रां जाहैयो आरो नोंथांमोना मालाबा भियेटनामाव थाङोब्ला जाय एसियायावनो दं बेहाय जोंनि थाइसे राङा 336 दं माने बिसोरनि हादोरनि रां जाहैयो 336 1 राङावनो आरो नोंथांमोना बिदिनो बेफोर हादरफोराव खम बाजेटावनो बेरायनो हायो जोबोद मोजां फेक्ट नम्बर 1 नोंथांमोना मिथिगौना जोंना नैबे क'क्राझा मिलियन बोसोर सिगांनिफ्रायनो दंबोयो जे समाव डायनासरफोर थायोमोन नाथाय डायनासरजों लोगोसे गोबां जिबफोरा जोंना बुहुमनिफ्राय गोमालांबाय बे क'क्राझा दिनैसिम सार्भाइभ खालामनानै दं नाथाय बे बुहुमाव लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला प्लिज शेयार खालामनानै हो आं गाबोननो नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर